नोंथांमोननो आं दिनै फार्स्ट टाइम इन्टारनेशनेल फ्लाइट आरो इन्टारनेशनेल जार्नि खालामनानै दख'नाजों खालामनानै देखायगोन आंनाव बांद्राय टाइम गैया दायो बुहुत शर्ट आंनि टाइमा ओंखायनो आङो बुहुत थाबैनो खालामदों भिडिअखौ आं बांद्राय गोलाव बानायनो हाला ना मानो होनबा आंनि बर्डिंआ सुरु जासिगोन आंनि बर्डिं स्टार्ट जाबाथाय आङो आरो माने मा जागोन बर्डिं सुरु जाबा फ्लाइटआ खारखारबा मा जायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखायोना थ' नोंथांमोना होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं बहा थांनो ओंखारदों दख'ना गाननानै इन्टारनेशनेल जार्नियाव नोंथांमोना नायदो आं बहा थाङो खुलुमबाय रसिता सामफ्रामारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय दिनै आङो दंफैयो जोंनि काटार एयारवेजनि बयनिफ्राय लाक्जारियास गार्डेन एयारपर्टआव दख'ना गाननानै बहा थांनो ओंखारदों ओमफ्राय नोंथांमोननो आङो दिनै फाइनालि देखायगोन काटार एयारपर्टनि बयनिफ्रायबो दामि बयनिफ्रायबो लाक्जारियास गार्डेन बेखौ नोंथांमोननो देखायगोन स' बहा थांनो ओंखारदों आङो दख'ना गाननानै इन्टारनेशनेल एयारपर्ट दख'ना गाननानै आं बहा थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ना ओरैबायदि नेचारेल गार्डेन आरो बेवहाय स' आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दायो नोंथांमोननोहाय काटारनि नेचारेल गार्डेनखौ बे सब नेचारेल बे अरिजिनेल गार्डेन गोजा गासिबो थ' नोंथांमोना नायनो हागोन काटार एयारवेजनि गार्डेन बेयाव मानसिफोर रिलेक्स खालामगासिनो जिरायगासिनो ओमफ्राय बै फारसेथिं वाटारफल जागासिनो आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो र' आं बहाबा एसे बेग दोनथ'नो जायगा नागिरगासिनो हेलौ आंनाव बांद्राय टाइम गैया ओंखायनो आङो बिराद थाबनो बानायगासिनो ओमफ्राय जिरायग्रा दंमोन बहा थांखो स' नोंथांमोना नुबाय काटार एयारवेजनि जोंनि नेचारेल गार्डेनखौ ओमफ्राय नै बैनि गोजौ आंनि आखायाव बेग दङ आं ओमफ्राय ब्लेजारबो दङ जोङो बे मा होनो ब्लेजार गानाबा जोङो ट्राभेल खालामनो हाया आरोना स्टाफफोरा ओंखायनो आं मोजां देखायगोन र' दायो बेक केमेरा होनानै मानसिफ्रानो मानसि जेव बेखौनो बुङो काटार एयारपर्टनि नेचारेल गार्डेन र' थांगासिनो आं मैं थक गई यार बहुत जस्ट अ मिनट काटार एयारवेजनि बयनिफ्रायबो लाक्जारियास गार्डेनखौ बेनो जोंनि नेचारेल गार्डेन ओरैबायदि समायना ओमफ्राय सोरखौबा सिनायनायफोरखौ लोगो मोनदों आरोना ओमफ्राय लाजिबाय ओमफ्राय बांद्राय टाइम गैया आंनावहाय एसेल' टाइमा हानायखिनि आं नोंथांमोननोहाय फुरा काभार आप खालामनो नाजागोन फुरा देखायनो नाजागोन दे ओमफ्राय माखासे भिडिअखौथ' आं स्किप खालामनांसिगोन थ' नायदो नोंथांमोना बेयाव फुरा नेचारेल दाउसिन गाबनायबो खोनागासिनो नोंथांमोना दाउ गाबनायबो खाथियावहाय आं नोंथांमोननो दै गोलैनायखौ देखायनो थांनि थ' मानसिफोरखौ नुदों नोंथांमोना बेयाव माबायदि उन्दुनानै दङ बयबो सिरि सारैनो बेयावहायनो माने जायफोरनि लं डेस्टिनेसन थायो जायफोरनि फ्लाइटआ बिराद गोलाव बिसोरो बेयावनो जिरायना उन्दुनानै थायो आरोना रिलेक्स खालामनानैहाय ओंखायनो थ' बिथांमोना बेयावनो रिलेक्स खालामनानै थायो थ' आं बांद्राय मोजां देखायनो हानाय नंला दै दिनैहाय नेक्स्ट टाइमाव ट्राभेल खालामबा आं नोंथांमोननोहाय आरो खनसे मोजां देखायबावगोन दे स' नायदो दैखौ नुबायना बेनो जोंनि नेचारेल गार्डेन नुदों बेयाव गोजौनिफ्राय दै फैगासिनो ओरैबायदि समायना ना ओरैबायदि नेचारेल फिल जायो ओरैबायदि नेचारेल बे गार्डेना बावाखै खुलिनाया मानो होनबा जायफोरा बिराद गोलाव ट्रान्जिट थायोना बिसोरनि थाखाय बिराद खस्थ' मा खालामनानै टाइम खाथायगोन मा खालामनानै खाथाया ओमफ्राय बिसोरो बेयाव थान्दा जिरायनानै थाफैयो आरो बिराद मोजाङै बै गोजौआव जोंनि मोनसे बिजनेस क्लास लाउन्ज दङ बेयावबो जोङो डिउटि फैयो मालाबा ओमफ्राय बेनो जाबाय काटार एयारवेजनि नेचारेल गार्डेन
बे गार्डेननि थाखायनो ओरैबायदि फेमास बहुत मानसिफ्रा फैनानै बेयाव नायफैयो आरोना थ' आं नोंथांमोननो देखायनो थांनि मा दङ सिङाव नुबाय नेचारेल गार्डेनखौ ओरैबायदि समायनालै बैयाव नुदों दलां दङ बैयावहाय ओमफ्राय आङो थांनो हाला दलाङावहाय गोजौनिफ्राय लानाय जाबाय दायो खना दैयाव गलांबा गैखाला आरो थ' नै बै थार्ड फ्ल'र गोजौआवनो जोंनि डिउटि जायो बै गोजौआव थार्ड फ्ल'राव थांसै दायो बारा टाइम गैला आंना बांद्राय टाइम गैया बहुत शर्ट टाइम ओंखायनो आं नोंथांमोननो दायो लासैनो देखायगोन नेचारेल गार्डेनखौ बै गोजौआव बिराद गिदिर गिदिर शप दङ दुखानफोर ओमफ्राय बेयाव कस्टा कफि जों मालाबा जानो फैयो ओमफ्राय बै गोजौआवहाय बयनि माने बिजनेस क्लास लाउन्ज दङ मेक्सिमाम मानसिफ्रा खनसे टाइमावनो 1000नि बारा मानसि हाबनो हायो बे लाउन्जआवहाय बिजनेस क्लासनि पेसेन्जारफोराल' हाबनो हायो स' बेयावबो जोंनि मालाबा डिउटि फैयो आरोना डिउटि गोलैयो स' मानसिफ्रा बेफोरावबो उन्दुलाबायनानै थालाबायो आरोना उन्दुनानै थानो थाखाय बेयावबो जायगा दङ Wo ist der Ball? नुबाय सब नेचारेल रायजोफोर बेनो जोंनि मेन एन्ट्रिया एयारपर्टनि इमिग्रेशननिफ्राय बाहेरायाव ओंखारफैबाय जों बेजोंनो थाङो आरोना डिउटियाव सानफ्रामबो ओमफ्राय नै बैथिं थांबानो आंनि जोंनि लाउन्जखौ मोनहैयो फार्स्ट क्लास लाउन्जखौ जेरावनोखि आंनि पार्मानेन्ट डिउटि जायो ओमफ्राय बे जोंनि टेडि बियार बेनो मेन कंग' आरोना काटार एयारवेजनि थ' मानसिफोर आन्दायबा माबा डिपार्चार एरिया दै बेयो डिपार्चार एरिया स' डिपार्चार एरियायावहाय बे नैबे टेडि बियारनिफ्रायनो रानो आरो लामाया बै फारसेथिं ए गेट फारसेथिं बि फारसेथिं सि बिदि रानो आरोना ओमफ्राय दायो आं थांगासिनो सि गेटआव गार्डेनाव नोंथांमोननोहाय देखायनो थांनि काटार एयारवेजआव बिराद गिदिर मोनसे गार्डेन दङ बेखौ आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दै नोंथांमोना मिथिगौ जों ओरैबायदि गोजाननिफ्राय थाबायबोयो नैबे गाहायजों थाबायबोनानै डिउटि खालामफैयो जोङो ओमफ्राय नैबेयाव मेट्र' दङ ओमफ्राय मेट्र'आवथ' जों गाखोनो हाया स्टाफफोरा जेब्ला डिउटि जायो ओमफ्राय दिनैथ' आङो पेसेन्जार नालाय आं गाखोनो हायो आरोना ओमफ्राय ट्रेन दङ आरो बे गेटनिफ्राय बै गेटसिम दोनलांनो थाखाय मानो होनबा बिराद गिदिर ना एयारपर्टआ स' नोंथांमोना नायनो हागोन नै ट्रेना बेनो आरो जोंना एयारपर्टनि ट्रेना गुसुं आरो थ' आं हारसिंल' नै रावबो गैया माबोरै नुखो काटार एयारवेजनि गार्डेनखौ बिराद गिदिर नेचारेल गार्डेन दाउबो गाबफैयो मालाबा बेयाव अरिजिनेल दाउथ' नङा बियो साउन्ड हगारो आरोना ओमफ्राय दायो नुबाय नोंथांमोना मारै समायना जोंनि गार्डेनखौ ओमफ्राय काटारनि बर' सिख्ला इन्टारनेसनेल ट्राभेल दख'ना गाननानै थ' नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय होमबा आंनि बर्डिंआ स्टार्ट जानोसै आं थांनोसै आङो एसे देखायगोन जिखिनि देखायनो हायो आरोना थ' थेंक इउ स' माच एभ्रिवान आरो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आङो दोननोसै दे ओमफ्राय मोजाङै सहैनायनि बयबो ब्लेसिंस हरबानो जाबाय थेंक इउ स' माच बाय बाय